खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव गासिबो मोजाङै दं होननानै आं आसा खालामबाय। दायो नै नोंथांमोननो मोनसे आरो गोदान भिडिअ'जों लानानै फैबावबाय। दायो आङो माने ATM थांगोन। गोदान ATM फैदोंमोन नालाय दाखालि आंना ATM सफैयाखैमोन, बेनिखायनो दा ATMआ सफैबाय। ATM सफैनायखायनो आं दायो ATMआव थांगोन। माने बेखौ मा होनना बुंगोन, पिन जेनेरेट खालामनो थांगोन, पिन जेनेरेसन खालामनो थांगोन ATMनि। ओमफ्राय दायो नै मिल गया है सिर्फ 50 रुपये बाइक में तेल भराने के लिए। खालि 50 थाखाल' मोनदों बाइकआव थाव सोनो आरोना। जियानो जा माथो खालामबावनो, उफाय गैया। माने खामानिया जाबानो जाबाय, मोजाङै थांनानै मोजां फैफिनसै। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा बुङो। बिदिब्ला फैदो। दायो नै ओंखारनोसै आङो, थांनो रेडि जानोसै। अखाखौ नायबाय थाबाथ' खामानि जाला, अखा हाबाबो थांसै आङो। दायो फैबाय, दायो रेडि जानोसै, ओंखारनोसै ना मा बुङो। ओंखारबाय, ओंखारनानै एसे थाव लानोसै आं। थाव एसे देलायनांगोनथ', अखा बोथोरबाबो एसे थाव लालांसै आरोना। अखायाथ' गानायनि नामखौनो लाला, थेवब्लाबो आं थाव लालांसै आङो। लाबाय mandek बारा फैसा गैया खिन्थु आं दायो वाट्सआपआव थांसै, नै फुरि जानोसै। गानबाय फुरिखौ, ले लिया बाइक का चाबी। अभी हेलमेट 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 में हेलमेट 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 कहाँ है? हेलमेट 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 lagi mau ngapain? अखायाबो गानो रोंला, अखाया बिदिनो दि अखाया गानो रोङा। बे फ्रि थाइफ्रिबाय थानाय अखाया गानो रोङा। थाबैनो दा थेवब्लाबो नायनोसै आङो, अखा हाबाबो बोरै हायो थांनानै एसे थाब खामानिखौ फोजोबना फैनोसै आंबो, बारा गोबाव खालामबाय थाया। ओइ हेलमेटा बोरो? हेलमेटा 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 हा? हेलमेट मायाव दोङो? मोनाखै आं हेलमेटखौ नागिरना मोनाखै। लंपेन्टआथ' मादि गानदोलै, माहाय मोजां बोखोना लासन। आंबो थांगौमोन ना केन्दा। मिथिनायसो जालायलै सयथिबो। खामानि गैयालाय नो आंबो सफैबायमोन ATM, नाथाय बन्द'। थांफिनसै, उफाय गैला सिला फैनानै ATMआव।
दसे कानुका रेस्टुरेन्टआव हाबबाय आङो लोगोनाव थांदोंमोन नालाय कफि लोंनांसै आङो बेनिफ्राय चिकेन पक'रा प्लेटसे पेक खालामनो होबाय लोंनानै थांबाय थानोसै मोनफैबाय दासो न'आव अखा सिजाब्लाबो माने ATM-खौ पिनखौ माने खालामबाय खालामनानै नै सासेनो चिकेन पक'रा लानानै फैफाबायबो लोगोआव जाबाय चिकेन पक'रा बिराद मोजां मोनो इयो चिकेन पक'रा मोजां मोननायखायनो थारमाने एसे गावनो माबा मोनसे साननानै लाना फैबाय आरो चिकेन पक'राखौ बेनिफ्राय दा नै आं न'आव मोनफैबाय जाय नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदों बिथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ प्लिज लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोनखौ फिन लोगो मोनगोन फिन नेक्स्ट मोनसे गोदान भिडिअ दिनैनि थाखाय बाय बाय